बरपेटा जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो बरपेटा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जथायै दिनै BSB नैबे फरायसालिमायाव मेट्रिक आनजाद आरो हायार सेकेन्डारि आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ दिनै मान बावनाय जे हाबाफारि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। जों बयबो मिथिखागौ जे बरपेटा जिल्लायाव सुबुं धोन दानायनि बेलायाव एबा फरायनायनि जि थासारि बे थासारिखौ जों सिगांनिफ्रायनो मिथिबोगौ। जोबोद गुन गोनां फरायसाया बे जिल्लानिफ्राय मोनफ्रोमबो बोसोराव ओंखारबोयो आरो बिथांमोना गावखौ सुबुं धोन दानायनि बेलायाव मालाबाबो बिथांमोना फावसायनानै थायाखै। अबिभक्त बेखौ कामरुप जिल्लाखौनो होन बा बरपेटा नैबे जिल्लायाव जों नायदों पाठशाला नलबारि ओरै बाक्सा जिल्ला बेहाय गासिबो फरायसाफ्रा जेरैबायदि गोसो गुदुङै माने फरायनायनि गेजेरजों गावबा गावनि जि जिउ राहा दानायनि जि लामा बेखौ अरायसम बिथांमोना गोसो गुदुङै लाबोबाय थानायखौ जों नुदों। आरो देग्लायबो बे फरायसाफोरखौनो थुलुंगा होनो थाखाय बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ रनसायदों। आं बेनि थाखाय बिथांमोनखौ साबायखर बावदों। जों बयबो मिथिगौ आथिखालनि मुगायाव बे बादायारि मुगा, बे बादायारि मुगायाव फरायसाफ्रा जुदि गावनि फरायनायखौ मोजाङै जुदि बियो लायाबा बेयो हयथ' मोनसे समाव आन्दायहैयो। दा बेनि थाखायनो आथिखालनि जि AI आरो बेजों लोगोसे दिनैनि जि मुगा बे मुगायाव जुदि गावखौ थावरिनांगौ जायोब्ला गावखौ गुन गोनां सोलोंथाइनि गेजेरजोंनो बे गावखौ गायसनना लानांगोन। आरो बे थासारिया बरपेटा जिल्लायाव दिनै बर' थुनलाइ आफादजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा थासारिखौ दानायाव अरायसम बिथांमोनाबो नारा नाथा जुजिबाय थादों। आरो जोबोद मोजां मोजां फरायसाफ्रा बोसोरफ्रोमबो गुबुन गुबुन फरायसालिमा आरो फरायसालियाव बे जिल्लानिफ्राय बाहागो लाहैयो। आरो बेनि अनगायैबो बे निटआवबो बा JEE बेहायबो बिथांमोना मोजां मासि आवग्रिनानै फरायसाफ्रा दिनै इन्जिनियार जानाय आरो डाक्टर जानायखौबो जों बे जिल्लानिफ्राय नुबोदों। दा बे मोनसे गोजोनथाव जोंनि थाखाय बर' हारिनि थाखायनो। आरो बेबादिनो साफा साफा जुदि जोङो मोजां सुबुं धोन मोननो हायोब्ला मोनसे समाव बर' माहारि दानायनि बेलायाव बे बरपेटा जिल्लानिफ्रायबो बिथांमोना जि बिहोमा होनांगौ, जि मोनसे बिथांमोननिफ्राय जि कन्ट्रिबिउसन थागोन बियो अरायसम बर' हारिनि थाखायनो खामानि मावनाय जागोन। दा बे थासारिखौ जों दिनै नुदों। आं साफ्रोमबो फरायसाखौ बेखौनो खावलायनो सानो जेरावखि थाहैया मानो बिथांमोना हारिनि प्रति जि मोनसे कमिटमेन्ट बेखौ दोननांगौ। राव हारिमु आरो गावनि जि मोनसे जोंनि माहारिखौ लानानै जोंनि जि थासारि बे थासारिफोरखौ जौगानायनि बेलायाव बिथांमोना खामानि मावनांगौ, बे मोनसे खोथा। नैथियाव जादों बिथांमोना गावनि जिउ दानायनि बेलायाव मोनफ्रोमबो बिथिङाव गावखौ सासे राफोद सुबुं हिसाबै एबा कमप्लिटमेन्ट हिसाबै गायसनना लानांगौ। बेखिनिखौ साफ्रोमबो फरायसाया नोजोर बोनांगोन। बेजों लोगोसे दिनैनि दिनाव बेसेननि जि मोनसे गोनांथि भेलु एडुकेसन बेखौ जों होनांगोन। डेम'क्रेटिक भेलु, ससियेल भेलुस आरो हिउमेनिटि जि भेलुस बे भेलुसफोरखौ लाखिनानै गावबा गावनि जिउ दानायाव मालाबा बिथांमोना फावसायनो नाङा। बेखिनिखौ लानानै बिथांमोना गावनि जिउखौ खुंनांगोन। आरो सरासनस्रायै जों बुंनो थाङोब्ला जोंनि बर' माहारिजों लोगोसे जों रायजो जाफानाय बे मोनफ्रोमबो हारि माहारिफोरजों जोङो बे एडजास्टमेन्ट खालामनानै बा गावखौनो गोरोबहोलायनानै रायजो जानायखौ जों अरायसम जोंनि फरायसाफ्रा जाहाथे बेखौ नोजोर बोयो। आरो बेजोंसो जोंनि गेजेराव मोनसे थासारिनि जि मोनसे गोजोन थासारि बे जोंनि गेजेराव गायसननो हागोन। दा बेखौ लानानै साफ्रोमबो फरायसाया एसे सांग्रां जानांगौ, आं बेखौनो खावलायो।